रायजोबो माबोरै दङ दुखु दाहा रायलायलायनो होननानै फैलायबायलै। एम्बुलेन्स ड्राइभार ना मा खालामनो दा मेगनानो आंनोसो साइड होनांगौआ मानसिफ्रा साइड आं सिगाङाव दंबा आंनावसो साइड बिहरना माने फ्लाम फ्लिम फ्लाम फ्लिम आफाराव होनानै माने सानथाम सानब्रैसो जाबाय मेगना ओरै आगदाथिंजायना माने लुकिं ग्लासाव सर्ट नांनानै आंनि मेगनाव माबा जादों आरो सर्ट जानानै दा माने मेगना गोजा जाबाय। ओमफ्राय दहाय टेस्ट खालामबा दा माने खाथिखौबो एसे मेरला नुग्रा जाबाय आरो गोजानखौथ' स्पस्त' नुयो, एकदम क्लियार नुयो, खिन्थु खाथिनिखौ बे फिसा फिसा आखरखौ मोजां नुला आरो माने बेखौ बुङो नजिक द्रिस्टि दस जाबाय आरो मेगना। ओमफ्राय दुर द्रिस्टि दस जायाखै आरो गोजानखौ माने क्लियार नुजोबो आरो बेबायदि जाबाय। दा नंखायनो बे मेगनखौ लानांगौ जाबाय, मोनसे मेगन लादेरनो गोनां जाबाय आरो रायजोफोर। मा खालामबावनो उफाय गैला, मेगना थाइब्रै जाबाय आंनाबो दिनैनिफ्राय उफाय गैला। दा मेगन थाइब्रैजों सोलिनांसिगोन, मा खालामनो। माने खाथियाव खाथिनि आखरफोरखौ माने मबाइलफोरखौ स्पस्त' नुयै जादों आरो बुस्थुआ। ओमफ्राय दा मेगना आलौनाय सानाय जादों दाख्लैनिफ्राय बे लाइथिं जानानै आरो माने हर सान गुवाहाटि खारबाय थानाय जाबाय आं, गुवाहाटि बरपेटा गुवाहाटि बरपेटा थांनानै बिदि जादों आरो। ओमफ्राय दा माबाखौ लाबाय, मेगनखौ गोदान लाबाय, दा दहाय चेक खालामबाय, द्रप हरदों, द्रप लानानै दा बेजोंनो सोलिथ'नांसिगोन आरो रायजोफोर। एसेनोसै दिनैनि भिडिअआ, नायलांदोलाय, मोजां मोनोबा लाइक खालामदो, शेयार खालामना होदोलाय।